हायाखै लोगोफोर माने मा बुंगोन एकदमबारे जिर' नालाय गासिबो ओंखायनो सिफुंखौनो दाबो आखायावनो मोजां हमनो हायाखै आरो नटेसिंफोरखौनो बोरै सा रे गा मा सा रे मा पा दा सा बोरै लाबोगोन माने दासिमबो बिराद प्रब्लेमाव दं आरोना जायखिया नाजाबाय दङ मा जाखो मोनथिया रेडि फ्रिउ गोमता गोमता गोम ता गोमदौ गोमदौ गोम दौ गोमता गोमता गोम 2 number फ्रिउ गोमदा गोमदा गोम दा गोमदौ गोमदौ गोम दौ गोमदा गोमदा गोम एबार 6 number दे फ्रिउ गोमता गोम गोमता गोमदौ ता गोमदौ गोम ताते ता दा दा itu close deh ता गोमदौ गोम गोमदौ गोमता दौ गोमता गोम बरिया हादोंना थिग दं सबाय पारेबो लागि दे फ्रिउ गोमता गोम गोमता गोमदौ again गोमता गोमदौ एया ता ताखौ माबायदि बुंनांगौ आखाइखौ एसे खेवस्रा ता एकदम क्लोज बोथाबथार Nah, ready? Again. फ्रिउ गोमता गोम गोमता गोमदौ ता गोमदौ गोम गोमदौ गोमता दौ गोमता गोम बे ता दा ताबा जायाखै दे क्लोज जायाखै माने बेखौ एसे एडजास्ट खालामनो दे ता लोगो तानि सोदोबा फैनांगोन दे ता गोमदौ गोम होननाय लोगो ता गोमदौ गोम बिदि फैनांगोन साउन्डआ दे लोगोफोर उपाय गैया सोलोंसा सासे माने हबि आरोना माबो खोनाया बिदिनो बुंनायफोरखौ बुजिया मिथिया आरोना दा अब्लाबो सोलोंनो नाजादों आरोना दा बेखौ माने इंगितजोंसो बिदिनो आखाइनि इंगितजोंसो माने फोरोंनो गोनां जायो आरोना बुंनायखौबो खोनाखाया आरो नों हाजार एफ्रावबाबो खोनाया आरोना बियो फरायदों आरोना क्लास 8 ना मा मोनदों आरोना अब्लाबो माने इंगितजोंनो फोरोंनांगौ जासिगोन आरोना उपाय गैया दा खाम सोलोंनो गोसो अब्लाबो माने उपाय गैया फोरोंनांसिगोन आरोना starting orang nah फ्रिउ गम ता एकदम मा खालामनो लोगोफोर उपाय गैया खाम सोलोंनो गोसोथारनो बिथिं रायलायनोबो रोङा खोमाबो खानाया गोबां खस्थ'यै फोरोंनो गोनां जासिगोन उपायथ' गैया जायखिया गाव हानायसिबांखौ जायो जाया ओरैनो एसे फोरोंफाबाय थानोसै आरोना जेखि जाया
लोगोफोर जोंहा खाम सोलोंग्राफ्रा नै जि उन्दै उन्दै दंखायो माने बिराद खस्थ' मोनदों आरोना दा बांसिनानो हानायफ्रा जोंहा नैबे एसे गिदिर गिदिर स्र स्रल'सो माने हानाय जादों आरोना बाखि बिराद उन्दै उन्दै गोजानो एकदम बिराद खस्थ'थार आरोना बिसोरखौथ' बर'बो बुजिया आरो लिरनाय जि नटेसनफोर बेखौबो बुजिया आरोना दा उफाय गैया अब्लाबो फैबाय दङ आरोना बिथांमोना खोब मोजाङानो जादों बुंनो हायाब्लाबो फैबाय थानायखाय साबायखर बावबाय आं बिथांमोनखौ दायो बुबावदो दे आरोबाव गोम ता गोम दौ गोम दा गोम ता गोम दौ गोम दा गोम